kok aku mau pesan tuh pra. Baru lanjutan buku. Anh chỉ mặc thang này. 아주 가시비겠네. Mesti sarung nak. Jadi yang yang sebutnya yang kamu sekali nomor dia tadi dengan tulisannya yang udah teman tuh itu bosnya missing tuh nggak tuh karena udah Mikir, cerai beli. ah Nongit kanan wala rame. Gitu kayak dengan traffic. Kalau orang nakas traffic. Oke, orang butuh kontrol. kamu Jadi nongit elak ke pasar sih betul. Kalau butuh tongan nih kanan ini. asal kira Kanan ini. Aku tuh bisa mana nangan ini. kau Bose draksa apa? kau boleh Aku dengan nomor itu kita ulang ya udah insiden di kota saya kenapa kerjanya? oke Aku ngerokok, kumpul kok botong saya Aku kira vacation kan kan. Bo jeng kok nene ya. Boro bo kilo dong, boro bintang kalaja. Kalaja kan boro kali mana ko kata magic red color nih. Gari bay boro undus kang lagi. Boysa sat boysa sita. Boysa boro lagi tuh kau berarti lagi. Enggak boro mau bukannya nang mani bagino जों TWF पंगिनाय जों मा फाइलेका कमारगार ओ SDPO नि आरो बमंगे कमलदा बर्मा नब्लाना कमलदा बर्मा बिनारो फाइनाय जों आरो जों विक्टिम बायबो मालायखा मियानि सयटारिनि गतमा अबं गांका मेगा मेगा त्रिपुरा बो आरो कमारगातो जे थांगे जे इंसिडेंट माने जागा आरो बोजाक माने न तैनाय जों तिनो आरो फाइ मालाय पेका victim by my malaka malay nai bin boyan khani naika bin boyan khana mani je social media o baksa samani abo boy ba miliyangi dong baksa obong gangkai boro kuilang gangkai bo auto driver auto magic abo red color ni bo borok by scooty na borok aparte khai nai a auto magic rok thangka थांमानि परेंगांगा बर बवासा लाइखा आमाति इंलाय तलाइखा एर परेंगांगा तेबसि अमक लाइलाय कुबरो लाइलाय इनाय बंनि स्कुटिनो थुताना नायकलां थागा थुताना नायकलां थागा गांगा बरनो तासा जलि जागिनाय बरनो तासा बरनो कासुइनाय अम हाय बुथागैका बुथागलाय मन ओरे बर आरो कक बांलाखा कक बां मानि परे तामखा 10 जोंथ नुंनो दङ जतनो ससियेल मिडियाव 10 थांगिनाय बनो बुखा Om hai ke bumar jeng nuka abu buma to kubu gotna ngai tabu baksa dini orbo phai thana khnaka bobo idok kita ruhni nai ge bo saman hinganga tini mega saman hinganga au ang it marom kha tamga ang bo ang banchina baga ang it matikha ang iti mani pore se boro khat baisyo emon ki bini sak rogo yag rekha abrok saka babu banchina ni bagino bo idok mati it mak khosaka it khosamani pore nganga bora haksalo thangbai ke ni samani o belaki wana masisa tai o chini Tripura raijo ro go om hai nugla ni wan chuk mani kintu Tripura raijo om hai ke numan belaki wana hai je tini jeng sanan thanga kai obo
যে বিজেপি সরকার বিজেপিनि সরকারও সেফটি মানানি হিমানি যে বেটি বাঁচাও বেটি পড়াও হিনসামানি अब बेबाक न उल्टा हाइजे जों नुखारो जिनि जेति प्रासा र अमन वानसुकु तंलाय खाताबो जे अ यां फाजिं न जिनि अर बिश्वजित देबरमा जे मिसुरुं कुथुमै बजाक मानि इंगे तेबो नुखा जिन ति प्रासा र अमन वानसुका जे अरवो तियासार खरंनै जारा सिलाय रमुइ तंनाय बर पर्यन्त खरंनै थामके गुलि कगै बजाखा कगै बोथार जाखा जे जमातिया आं बुंसो बुंथ' मार्कासिं जमातिया दङ ताइ खरकसा दङ खरंनै नम्बर आरो गुलि कगै बोथार जाकमानि आबनो तुइ बर रक्ता एनालाइज खाइ दङ आफ्रोबो कगै बोजाखा बोथार जाखा ताबो अरबो बिश्वजित मिशन कुथुम बोथार जाखा अन डिउटी बिन ड्रेस जुमजागो ताबो बुरै अमाहाके सिकलि बुरै अमाहाके बाजाराव तिख्लायनाय बाजाराव द ओ अटो ड्राइभार से बाइसे कक बांलाय हंगा अबनो पाइमान खामो आइन या फेर हदि किन्तु बनो आरो ताम खायका बाजारनि जे 10 थांगे अमाहाके बुमानि न ससियेल मिडिया र जत नुकजा ताबो जत बररनो खानांलाय जाक अमाहाय इंगै तंका जों अबनो परिष्कारके साका जों एसडीपीओ नो साका नों अब एक्शन माना हानाय एक्शन जदि नाहाया हंगाय अब असुबबाय बोथागला जों अर सुदु फाइ कक साइ थांगो किन्तु अ थाना भांचुर इंगानि थांगै दङ जदि बरक एक्शन हायाखाय कालपिट न जदि एरेस्ट खालाया हंगाय अर भांचुर इंगानि थांतंग जिनि सानदेव जिनि टीडब्ल्यूएफ नि जिनि मीटिंग दङ मानलि मीटिंग अ मानलि मीटिंग जों प्रेस मीट खालायनाय प्रेस मीट खायो आपको जों भाइ करा बाता जों ग्रिमान भाइगे जों एक्शन हानानै आपनो सिद्धान्त नाहारिनाय जों आपरो प्रेस मीट गो प्रेस रंग रिंनाय जों आपरो प्रेस मीट खालायनाय तिनि अमाहायके तिनि बुरैनि बयान खानावैनाय तिनि अरबो जे विक्टिम अर भाइ बारगो थानाव एफआईआर खालाय एसडीपीओ नि बुखाते बबाहाय रेस्पॉन्स एसडीपीओ नि बुखाते तो बत वन साइड खानाग्रा खा पहिला ब वन साइड खानाका खानावैना फोमनि साका फोमकै त जों बुजिपेका ब वन साइड खानाव ब मेगानि हयते बुरैनि हयते बयान खानायको ओंखाय नों तो बुरैनि बयान खानायको नों फोनिसो सामाबा बुरैनि बयानबो नों खानानै नांनाय ओंखाय जों ब जेता जों बयान खाना माने आपनो जों साइखनारिका ताबो बाय 6 तारिख गत नांगाय दिनै प्राय दिनै त 8 तारिख चलि दङ ताबो 24 घन्टा बाइसि जदिও बाय इन्सिडेन्ट रगनि त हांगाय नर्ता वानसु पुलिस नियरो दुर्बलता न नुकजागु दङ ओंखाय बर खालायनाय हिसाब ताबो दनाया जों फाइथांका जेहेतु कुनु जरा रक खाइदि जगदा जरा रक त साजागे दति न हिनि सागा दति बा खालायनाय जों बिन फन नाम्बार आखरक तलांजाक न जोंबो जुगाजुग खायनो खबर नाहारानो जदि खालाया हंगा जोंनि आबो एक्शन 10 तारिख बिसिङो जों ताम खबर मा नागिराना 10 तारिखनि बिसिङो खबर मा हंगा जों 10 तारिख त चिनि मिटिं दङ न अ 10 तारिख को साइमान ना दिन से एफआईआर बुखलाय हंगे बो एफआईआर नासिगे बगति सामखाय आबो जों मा नागिराना जरा मारिग्राना मैंने बासे सुमु जे तिनतो एसडीपीओ सरतो सावनो जे वन साइड सिखना को हमके जे आदिनो जों अन स्पॉट कैमरा को सुनु माखा खरब नै जे नायमथां पुलिस को दङ तो मजाबो बरनले सिला संजाखाना आउ ट्राफिक दङ हंगे बरक खरब नै यो पाब्लिक गिलामा फाइजाबा पाइलिया ना हिनि सब बरक आगु मालिया ना हिनि नै हंगे आबनि जेता बुंने आइनि जे तंमानि आइना आश्रय बरक न ताम हारमान आबो नायनाय आबो साका जों बाबु खोजा लायका जरा आरो ट्राफिक खरंनि दं मानि आउ एक्शन नाहानानि सारा थांगांके अल जे फाइ खानाफाय माने एजिपनि खुतै पुलिस प्रशासन अनेक दुर्बल जे बरक नाइसाव तंखा जे एफआईआर बुफ्रो अमफायनाय आबनो सिमि बरक खुजनाय दंसो किन्तु अथच पुलिस प्रशासननि जे ट्राफिक अन डिउटी बिसकांगो जे अं तंमानि बरक ताक्सानो बरक जवाब नायाखो जों फाइ खानाफायगा एजिपनि बुखाब बहुत कष्ट अंजा तामखाय वान सुतना थांगांके जों आइसा आं बुरै इंग्लिश ताबो अर फाइ माने जों बुरै अर एरिया वा जतो बुरै र कुनु सेफ्टी गरे अब कम मा सालाय माने आंनि बागै जों वाने मासिन सापको बाय हिमालय